जोंहा कनजिता नानिया गुवाहाटी सिटियावहाय फाथै फाननो फैयो। That means गावनि सोलेर फाननो फैयो। बुजिबाय? सोर सोर मोनथियो? रावबोथ' मोनथियामोन। गुन्जि गुन्दा नोम्फा खिबु नोंसोरबो गुन्जि गुन्दाब्रा। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। दसे सम मोननायखाय आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय बेसेबांबा गोबावनि उनाव आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै नोंथांमोननि सेराव सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनायनि नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नायलांदो। थ' बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि इन्ट्र'आव होनाय भिडिअजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलजों नायनानै, नङा होमब्ला लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, बे समावहाय साननैसो दान मोनसे मोननैनि आगोलावहाय जिहेतु नोंथांमोना ससियेल मिडियायाव सोरनि थाखाय भाइरेल जादोंमोन नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो, नङा होमब्ला, जायखौ नोंथांमोना कनजिता बर' होननानै बुङोब्ला मिथियो। दायो बिथांनिनो जिहेतु मिउजिक भिडिअ रिल्स बानाय मिउजिक भिडिअनि दारै गोबां सुबुङानो बुंदों आरो सिगाङावबो भाइरेल जानायखौ गोबाङानो बुंदों मेल मिटिङाव, नङा होमब्ला लोगोफोर। थ' आं बेखौसो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदों दि जिहेतु दायो कनजिता बर'नि जिहेतु रिल्स बानाय बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना गोबां भाइरेलखौ नुनानै, गोबां सुबुंनि सापर्टखौ नुनानै बिथांमोना माने एम्फौ सुनाय बायदि गरान खुरदों बायदि जादों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बेखौ आं जेबो बुंनो थांलियासै, जिहेतु माने मोनसे गोदान निउसखौ बिथांमोना ससियेल मिडियायाव दिनै बानसावदों आरोना लोगोफोर कनजिता बर'नि। जिहेतु कनजिताया लायनो गुवाहाटि सोहोराव थाहैनानै देहा सोलेर फाननानै जायो। कनजिताया गुवाहाटियाव ओरैनो थाङा, सोलेरारि सोमोन्दो खालामनाय बेफोरबायदि बेफार फालांगिखौसो मावो होननाय बेफोरबायदि मोनसे माने ससियेल मिडियानि दारै गोबां बानसावदों आरोना लोगोफोर। थ' बेखौ लानानै दिनै दैदेनारियाबो गोबां बाथ्राखौ बुंदोंमोन। थ' आरो बेनि गेजेरावनो नैबे सासे जिहेतु mwidwm ब्रादाराबो कनजिता बर'नि बागै बेखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोजां मोनसे मेसेजखौ फोरमायदों आरोना लोगोफोर। बेखौ लानानैसो आं दिनै नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौ बानायदों। बिथां mwidwm ब्रादाराहाय मा राव लानानै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायदों बेखौ नोंथांमोना गुवारै जोबजासिम खोनासंलां आरोना लोगोफोर। कनजिता नानिया गुवाहाटि सिटियावहाय फाथै फाननो फैयो। That means गावनि सोलेर फाननो फैयो। बुजिबाय? सोर सोर मोनथियो? रावबोथ' मोनथियामोन। बे बाथ्राखौ लिरदों, आं बुंनाय बाथ्रा नङा दे, mwidwm बुंनाय बाथ्रा नङा बियो। बेखौ लिरदों जोंहा ससियेल मिडियायाव दा नैबे साननैसोआव गोसारहोगासिनोलाय। माने मा बुंगासिनो आरोना, कनजिताया जोंनिया मा, कनजिताया गुवाहाटि सिटियावहाय फैनानै गावनि सोलेर फानफैयो, थारमाने फाथै फानफैयो, नङा होमबा? लाजिनांगौ बैफोर मानसिफोरा, लाजिनांगौ। मोनथिबायना नोंसोरो? मानसिखौ माबोरै डाउन खालामनो हागोन? बै थिंकिंआ थारमाने नैबे खर' मेलेमाव दङ आरोना बिसिनाव, नैबे खर'आव, बेयाव दे। बाखि जेबो गैया बिसिनावहाय। गावसोर जेबो खालामनानै देखायनो हाया बेहाय। नैबे पृथिबियावहाय, मोनथिबायना, जेबो मावनानै देखायनो हाया बैफोरबायदि मानसिया। अनलि थिंकिंआ बिसिना मा, नेगेटिभ। माने मा, कनजिताखौ माबोरै डाउन खालामनो हागोन, नङा होमबा? बेखौल'। बै समाव आं बुंखादोंमोन कनजिताखौ, जे नों दावगालांबाय था, मालाय बुंनायखौ खर' सानो नाङा। आं बुङाखैमोन होनबा? ओरैबायदि बदमाइस मानसि दङ, लाजिनांगौ दायो, मोनथिबायना? आंथ' जोबोद मोजांसो मोनदों। दिनै कनजिताया मालाय एलबाम बानायदों, दिनै लाख 3 लाखनि क्रस खालामलांबाय, नङा होमबा? नैबे सानसे साननैयावनो 3 लाख भिउसनि एकदम क्रस। सोरबा हादों 2 लाख गोनां, 3 लाख गोनां साबसक्राइबारफोरा, सोरबा इउटुबाव साबसक्राइबार गोनांफोरा, सोरबा बे साननैयावहाय 3 लाखनि गोजौआवहाय भिउस लाबोनो हादों नामा? खोन्थालाय। सानै हनै खामानिखौ माव, मोनथिबायना? बेफोरबायदि मालायखौ ना डाउन होनानै जेबो लाब गैया आरो गुन्दै मोननाय नङा, मोनथिबाय दा? बुजिदों दा? मालायखौ फाननायनि सिगां खेबनै खेबथाम सानग्रो गावखौनो गाव। नों गुन्जि गुन्दा नोम्फा खिबु नोंसोरबो गुन्जि गुन्दाब्रा, मोनथिबाय? मालाया भाइरेल जाबाल'सो माने गुन्दी गुन्दानि परिचय मोनो होनबाय थादोंना आङो। माने जाय मानसिया भाइरेल जायो बैल' गुन्दी गुन्दानो। खिन्थु सिं सिं नोंसोरबो मिहि गुन्दाया नोंसोरबो, गुन्दिया नोंसोरबो, फाथै खावग्राया नोंसोरबो, सोलेर खावग्राया नोंसोरबो, मोनथिबाय दा? सोलेर फानग्राया नोंसोरबो, जाय बुंदों, बुजिबाय दा?
तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर। तो जोबथारनायाव आंबो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामनो होननानै सानदों। गिबियावनो गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय थाग्रोबाय। गिबियावनो जेनेबा लोगोफोर नोंथांमोना नंगौ जाय सुबुङानोखि ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि माने गाज्रि रावजों बुङो, गाज्रि रावजों सोंखारि, सोरखौबा जावनाय, सोरखौबा एरख'नाय, सोरखौबा लगायहोनाय, बेफोरबायदि जाय सुबुङानो खालामनो हायो, जायनि आइडियाहाय फेक, बिथांमोनासो दिनै गुबुननि बेफोरबायदि फट'खौ लानानै बा भिडिअखौ लानानै बा नामखौ लानानै बेफोरबायदि गोबां फेक आइडि खालामनानै इदिट खालामनानै बिथांमोना बानसावना होयो ससियेल मिडियायाव आमुगा तुमुक ओरैबायदि माने एम्फौ दैनाय बायदि बिथांमोना खालामनानै होयो आरोना लोगोफोर। थ' बिनि गेजेराव मानो ओरैबायदि बुंदों जे नै दायो मैदोम ब्रादाराहाय जाय सुबुङानोखि दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि बांसिन खामानिखौ मावो, मालायखौ बानसावना होयो, नङा होमब्ला बिनि गोसोआवसो बांसिन बेफोरबायदि गाज्रि आखुथायनि नोजोरा दङ होननानै बिथांमोना फोरमायदों। बिथां मैदोम ब्रादाराबो नंगौ थारैनो माने सासे सुबुङाहाय मोजां जुदि दिनैनि जुगाव जानो सानदोंब्ला बिथांखौ माने मेगन सानाय थाखायो होननाया गोबां सुबुङानो बुङो आरो बुंनायबो खोनायो आरो नुबोगासिनोबो थायो नोंथांमोनाबो, नङा होमब्ला लोगोफोर। थ' बिनि गेजेराव आरो आं दायो बांद्राय बाथ्राखौ बुंनो होननानै सानाखै। नोंथांमोनाथ' अलरेडि गोबां सुबुङानो बुजि मोननो हानाय गोहो गोरा, आंनिख्रुइबो बांसिन गोरों गोरा सुबुं दङ, मेलेमजिबि सुबुं नोंथांमोना, नङा होमब्ला लोगोफोर। बेफोरबायदि फंनैसो बाथ्राखौहाय नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव जुदि आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनावबो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअआवहाय गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर। बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन।